खुलुमबाय। दिनै जों थांनाय इंराजि बोसोरनि 2020 नि 30 दिसेम्बरनिफ्राय फैगौ 10 जानुवारिसिम सोलिनो गोनां गुवाहाटी नोगोरमानि सानमारियाव सोलिबाय थानाय गा 33थि गुवाहाटी बिजाबनि मेलानि मोननैसो नुथायफोरखौ फोसावनो लादों। गेदेमाफोरा बुंदों दि जाय बिजाबखौ जिउनि आंगो खालामना लानो हायो बियो जिउआव अराय गोजोनखौ मोननो हायो। बिजाबाव गियाननि फुंखाया थायो, जाय गियाननि फुंखाखौ रां रुफाजों बायनानै मोननो थाङा। खन्थाइ बिबार हानजाया मिजिंथिदों दि बिटिआर खुंथायाबो बिजाब मेला खुंनायाव गोसो होगोन। जोबथियाव जों बेखौनो बुंनि दि फै जों बयबो बिजाब फरायनाय हुदा खालामनि। गोजोन्थों।